खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 सेप्तेम्बर 2023 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा दिनै सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन जेरावबो जाफुंसारनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन बिसि फिसायनि गेजेराव दिनै मोजां सोमोन्दो थागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोननो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ अ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन समाजाव मान बांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो गुबुननिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो गोरोबनो रोंगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जागोन सिगांनि गोजाम लोगोजों लोगो मोनलायनोबो हागौ बयजोंबो अनसायजागोन गोबां बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा लोगोजों रायखोमा जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन समाजावबो मान मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ गोसोनि साननायखौ फोरमायलायनो दिनै गोब्राब जागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि
गोसोनि साननायखौ फोरमायनानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि गिबि हांखो र थ दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थायाबो जानो हागौ। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव हेंथा फैनो हागौ। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन।
न'खराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम न'खराव दिनै अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ साननाय फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ न'खराव बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों